Hello everyone, welcome to my YouTube channel and welcome to Dining Vlog guys. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना so guys दिनै 21st May 2024 ओमफ्राय आङो vlogखौ दासो स्टार्ट खालामदों आरोना मानो होनोब्ला आङो दाखालिनो 19 मेनिफ्राय मोनसे vlog shoot खालामगासिनोमोन I mean फिसा clips लागासिनोमोन आरोना but इंट्रोखौ बानायनाय जायाखैमोन but आं सानबाय जे इंट्रोखौनो बानायनोसै लोगोसे नोंथांमोननो आं मोनसे इनफरमेशन होनो नागिरदों आरोना जायनि बागै I guess नोंथांमोना मिन्थिया आरो खायफाया मिन्थिगौ जानो हागौ because एसे एनैथ' बे निउसआबो स्प्रेड जाखाबाय so guys आङो नोंथांमोनजों मोनसे इनसिडेन्टनि बागै शेयार खालामनो नागिरदों जा रिसेन्टलि जादों आरोना 18 मेआव दिनै 21st मे जा सानथाम सिगां आरोना बे इनसिडेन्ट जानाया so first of all नोंथांमोना बे मोनसे क्लिपखौ नायगोर आरोना आङो बेयाव एड खालामना होगोन नोंथांमोना फार्स्ट बेखौ नायगोर बेनि उनाव एसे आइडियाखौ मोनगोन आरोना जे आं मा बागै सावरायनो नागिरदों सभी यात्रियों से निवेदन अपने स्थान पर ही बैठे रहें रिक्वेस्टिंग ऑल पैसेंजर्स टू रिमेन सीटेड Please do not pick up any Remain seated. Please be seated. Excuse me, please be seated. Remain seated. Please be seated. Everything is under control. Be seated. Everything is under control. Please be seated. Just please be seated. We're just waiting for captain's instruction. Please be seated. We don't know which door to be used. Please be seated. We will let you know. Please be seated. So guys, नुबायना नोंथांमोना like मा जादोंमोन एसेबाबो हमनो हाबाय खोमा so 18 मेनि हराव मोनसे फ्लाइट एयर इंडिया एक्सप्रेसनि बेंगलुरुनिफ्राय कोचि थांगासिनोमोन ओमफ्राय बै फ्लाइटनि टेक अफआ 10:49 आव जादोंमोन आरोना बेंगलुरु एयारपर्टनिफ्राय टेक अफ जानायनि दसे समनि उनावनो जा एयारक्राफ्टनि इंजिनमोन फ्लाइटनि इंजिनमोन मोनसे इंजिनाव अर नांदों आरोना बै इंजिनाव अर नांनायखौ नुनानै पेसेन्जार्सफोरा ओरैबायदि पैनिक खालामदों क्रुफोरा हस्रि खावगासिनो जे प्लिज रिमेन सीटेड एवरीथिं इज अंडर कंट्रोल वी आर वेटिंग फॉर द कैप्टन्स इंस्ट्रक्शन दिस दैट सो बै फ्लाइटआव टोटल 179 पेसेन्जार्स दंमोन आरोना लोगोसे 6 क्रू मेम्बर ओमफ्राय 2 इनफेन्ट्स माने 2 बोसोरनिफ्राय जाय उन्दै गथ' बिथांमोनखौ इनफेन्ट बुङो नालाय so total 179 passengers along with 6 crew members ओमफ्राय 2 infants guys बे फ्लाइट जाय बेंगलुरुनि एयारपर्टनिफ्राय कोचि थांनो थाखाय डिपार्ट जाबायमोन बै एयारक्राफ्टआ इमार्जेन्सि लेन्डिं खालामदों आरोना जाय फ्लाइटआ 10:49 आव एयारपर्टनिफ्राय टेक अफ खालामदों बै फ्लाइटआ सेम एयारपर्टआवनो बेंगलुरुनि केम्पेगौडा एयारपर्टआवनो लेन्ड खालामदों 11:12 आव एक्जेक्ट 11:12 आव टाचडाउन जादों आरोना बेंगलुरु एयारपर्टआव सो बयबो क्रुआ सेफलि पेसेन्जार्स फोरखौ इभाकुएट खालामदों लोगोसे जा इभाकुएशन टीम थायो एस्कर्टफोरा गासैखौबो सेफ जायगायाव लानानै थांदों आरोना सो गाइस जाय बिथांमोना सानो जे क्रुनि जबा पेसेन्जार्सफोरनो ओंखाम ओंख्रि राननाय बा टी कफि सार्भ खालामनाय टयलेट साफा खालामनाय होननानै सानो खायफा मानसिफोरा बाट जायफोरा बिदि सानो guys it's totally wrong बिदि नङा जोङो मानियो जे जोङो जाग्रा लोंग्रा दिखाङो टी कफि सार्भ खालामो but that's a part of our job जोंना मास मोनथामनि ट्रेनिं जायो जोंना मास मोनथामनि ट्रेनिंआव टयलेटखौ बोरै साफा खालामनांगौ बेखौ फोरोङा जोंखौ मास मोनथामनि ट्रेनिंआव क्रिटिकल कन्डिशनाव बा वर्स्ट कन्डिशनाव माबोरै पेसेन्जार्सफोरखौ सेफलि एयारक्राफ्टनिफ्राय बाहेराव इभाकुएट खालामनांगौ बेखौ फोरोङो एयारक्राफ्टआव मोनबेसे फायर एक्सटिंग्विशर अक्सिजन बटल बायदि रोखोमनि इक्विपमेन्ट्स थायो इमार्जेन्सि इक्विपमेन्ट्स मेडिकल इक्विपमेन्ट्स गोबां बुस्थुफोर थायो जोंनो बैनि बागै फोरोंनाय जायो आरोना सो जाय बिथांमोना सानो जे क्रुफोरा फ्लाइटनि रुवाथि वेट्रेस कचरा दिखांग्रा टयलेट साफा खालामग्रा बेफोरबायदिखौ सानो बिथांमोना प्लिज बेफोर थिंकिंखौ साननाङा आरोना बिकज मानो होनोब्ला जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्ला दङ जायफोरा क्रू जानो गोसो बा एभिएशनाव मावनो गोसो बिथांमोननि थाखायसो बे बुस्थुआ लाइक हेम्पार खालामो आरोना सो गाइस आङो बे इनसिडेन्ट जानायखौ बेखायनो शेयार खालामनो नागिरदों मानो होनोब्ला जाय बिथांमोना क्रुनि बागै एसे नेगेटिभ थिंकिंखौ लानानै दं बिथांमोना एसे चेन्ज खालामदों जे जोङो जोंनि लाइफखौ रिस्क खालामनानै जाय पेसेन्जार्स अन बर्डआव थायो बिथांमोननि सेफटिनि थाखाय जोङो थायो ओमफ्राय
easy नङा crew jobखौ मोननो लोगोसे आङो 19 मेनिफ्रायनो vlogखौ बानायगासिनोमोन आरोना but आङो time मोनाखैमोन because आङो minimum restआव back to back fly खालामगासिनोमोन first day आंना पुने layoverमोन second day कलकाता layover ओमफ्राय दिनै आङो finally दिल्ली सफैफिनबाय आरोना ओमफ्राय दा आं नोंथांमोननो आंनि जा एसे clips लानाय दंमोन बेखौ आङो add खालामना होगोन आरोना so नोंथांमोना नायलांबानो जाबाय guys आंना almost जाबायानो आरोना actually late जाबाय हाखु दाखु जाबाय मानो होनोब्ला आंना जि एसे सोमना दोननाय दंमोन आरोना तो बेखौनो माने सुनायावनो मानायावनो गोबाव जाबाय so फटाफट थांनोसै आङो दा ओमफ्राय नै आङो दाखालि केप्टेन आदार होनाया आङो नोंथांमोननो ब्लगाव दिन्थिदोंमोन ना so आं दिनै बेखौ गाननोसै आरोना दिनैनिफ्राय स्टार्ट जाजोब्बाय so दायो आङो गाननोसै ओमफ्राय आंना नै पारफिउमाबो दाखालि गोलैनानै बायबाय आरोना so guys आङो बिराद हाखु दाखुआव ओंखारबोबाय बेखायनो मोजाङै ब्लगखौ शुट खालामनाय जायासै आरोना बाय द वे आंना दिनै फ्लाइटआ टार्मिनेल 2 निफ्रायमोन नालाय so नोंथांमोना टार्मिनेल 2 नि जा एयारपर्टनि सिंनि जेराव पार्क खालामो एयारक्राफ्टफोरखौ बेखौ नायदो आं नोंथांमोननो दिन्थिबाय ओमफ्राय आरो सान्दुङाबो जा आरामखामोन आरोना सानजौबायमोन 5टायावनो आङो ओंखारबोदोंमोन ओमफ्राय जोंना पुनेयाव लेअभार आरोना फार्स्ट डेआव जोंना पुने लेअभार सेकेन्ड डेआव कलकाता लेअभार ओमफ्राय थर्ड डेआव दिल्ली रिटार्न फैफिननायमोन आरोना बे पेटार्ना ओमफ्राय आं अकस्मातनोसो स्टान्ड बाइनिफ्राय पुल आउट जानायमोन स' आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जोबजासिम so guys दायो आङो हटेल सफैबाय आरोना हटेल सफैनानै दा फ्रेशन आप जानो नागिरबाय ओमफ्राय खानाय सानाय खेवजोब्बाय ओमफ्राय मेंबायबो बिराद मेंबाय अकस्मातनो पुल आउट जानाय हरावबो उन्दुनो मोनासै so दासो हटेल सफैदों आरोना हटेल सफैनानै दा आङो फ्रेशन आप जानो नागिरदों दुगैनोसै खर' सर' लोबनोसै ओमफ्राय आरो नै जोंनि हटेला आङो दा पुनेयाव दंफैयो आरोना पुने लेअभाराव ओमफ्राय हटेलखौलाय मा दिन्थिनो नङा होनब्ला जेब्लाबो बे सेमानो ओमफ्राय दिनै एसे बोरैबासो मोन्दों हन्टेड काइन्ड अफ नै टेक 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 माबा मोनसे गाबगासिनो बाट आं माब्लाबाबो गिया आरोना थु स' दायो आङो फटाफटनो फ्रेश जाना लाग्रोनोसै ओमफ्राय आरो गाबोनै जोङो कलकाता लेअभार खालामहैगोन आरोना गाबोनै माने आङो 3 डे पेटार्नाव ओंखारबोदों नालाय दिनै पुने लेअभार ओमफ्राय आरो गाबोनै कलकाता लेअभार बिनि नेक्स्ट डेसो आङो दिल्ली थांफिनगोन स' गाइस दुगैखांनानै आरामै बुफेयाव थांनानै जोङो जाहैबाय आरोना जोंनि डिनारखौ खालामहैबाय मानो होनोब्ला सानसेया फुंनिफ्रायनो जेबो मोनजाखायाखैमोन डाइरेक्ट हराव सहैबाय नालाय फ्रेशन आप जानानै जाबाय आरोना ओमफ्राय बे नेक्स्ट डे फुंनि ब्रेकफास्टमोन स' गाइस अखा मोफ्लाम्बा माबायदि नुयो नै नायदो ककपिट सिंनिफ्राय बिदि आरोना आंबो फार्स्ट टाइम नुदोंमोन ककपिट सिंनिफ्राय बाहेरनिफ्राय नुदों बाट ककपिटनिफ्राय नुवाखैमोन आरोना आङो Okay, Captain. Then thank you so much, Captain. So बियो अखा मोफ्लामनाया नेक्स्ट डेनिमोन आरोना जेब्ला जोङो पुनेनिफ्राय अपारेट खालामदोंमोन बै दिनखालिनिमोन आरामै अपारेट खालामनानै जोङो कलकाता सफैबाय आरोना ओमफ्राय आङो अलमस्ट 5 monthsनि उनावसो कलकाता फैदोंमोन आरोना ओरैबायदि नस्टेलजिक फिल जादोंमोन कलकातानि स्ट्रिट्स बिनि येल्ल' केब्सफोरखौ नुनानै बिराद हेपि जादोंमोन आरोना आङो ओमफ्राय कलकातानि स्ट्रिट फुड स्पेशली ओमफ्राय जा आंनि क्रुमोन बेबो ड्राइभार्सफोरखौ माने कलकातायाव अबेयाव फेमास पुचका मोनो बेखौ सोंगासिनोमोन आरोना Hey guys, good morning, same vlog another day ओमफ्राय नै आङो दा कलकातायाव दङ आरोना हटेलाव ओमफ्राय हटेलनिफ्राय भिउआ नै बिदि नायदो भिउआ जा मोजांखाना लाइक बिल्डिं ओमफ्राय गाहायाव लामा मोजांथार नुदों स' गाइस दायो आङो हटेलाव दं आरोना मैया आङो पुनेयाव दंहैयोमोन पुनेयाव हटेलाव थानानै ओमफ्राय आरो मैया 3 सेक्टर खालामबाय ओमफ्राय आरो दिनै कलकातायाव माने मैया हरावनो कलकाता सफैदों ओमफ्राय दा हटेलाव दङ दा बाय द वे 4 सेक्टर अपारेट खालामनानै दिल्ली थांफिनसै आरोना ओमफ्राय स' येस गाइस आंनि ब्लगखौ जोबजासिम नायबानो जाबाय स' आङो बुंदोंमोन ना जे आङो एटलिस्ट विकआव 3 ब्लगखौ आपल'ड खालामथारगोन होननानै स' आं आंनि साइडनिफ्राय पुरा बेस्ट होगासिनो आरोना जे आङो जाखिनो हायो केपचार खालामनो ओमफ्राय नोंथांमोननि थाखाय एडिट खालामनानै टाइम थोआबाबो हगारनो एसे एनैखौ स' आसा खालामो नोंथांमोना आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै ओमफ्राय गाबोन आंना अफ बिनि उनावबो साननैनि अफ एकदम रेगुलार अफ होखादों आरो साननैखौ बिनि उनाव आंहा पिएल दं सानथामनि बिनि उनाव आरो साननै अफ देट मिन्स टटेल आंनाव 7 days दङ
सुटि 7 or 8 जाहैयो 3 4 5 6 7 7 days जाहैयो स' आंनाव टटेल 7 days दं आरोना ओमफ्राय आंना 100K बो जाबाय नालाय थ' दा आङो दिनैथ' आङो जेनेबा हरनि 12थायाव सहैगोन नालाय ओमफ्राय गाबोनै आङो थांलायनोसै आरोना न'आव स' आं नोंथांमोननो न'नि ब्लगखौ दिन्थिसिगोन ओमफ्राय न'आव आङो मानि थाखाय थांगासिनो बेखौ आङो नोंथांमोननो ब्लगाव दिन्थिगोन आरो ना माबा मोनसे स्पेशल जानो थांगासिनो आरोना नोंथांमोना नुगोन ब्लगाव साननैसो उनाव स' नायलांबाय थाबानो जाबाय स' नेनानै थादों फुंनि टाइमावनो अकस्मातनो ओरैबायदि वेदार चेन्ज जाना होदोंमोन ना कलकातायाव नै गोसोम जाजोब्बायमोन आरोना ओमफ्राय जा गोसा अखा हाखाबायबो आङो बे ब्लगखौ बेयावनो फोजोबथ'नोसै आरोना स' थेंक इउ स' माच गाइस आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि ब्लगखौ मोजां मोनबाय स' नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना स' see you guys bye